फिन आरोबाव गिख्रंथाव बांग्रिनि सोमावग्लुंनाय। म्यानमाराव गिख्रंथाव बांग्रिया सोमावग्लुंदों। स्नि दशमिक स्नि मैग्नेट्यूड गोहोनि बांग्रिया म्यानमारखौ सोमावग्लुंदों। नंगौ, म्यानमाराव 7.स्नि मैग्नेट्यूड गोहोनि गिख्रंथाव बांग्रि मावनाया गिख्रंथावै सोमावग्लुंदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंबिलिनि 11:50 रिंगासोआव गेजेर म्यानमाराव 7.स्नि मैग्नेट्यूड गोहोनि गिख्रंथाव बांग्रि मावदों। बे गिख्रंथाव बांग्रि मावनायनि जाहोनाव म्यानमाराव गोबां बिल्डिंफोरखौ खहा खालामलांदों। आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला थाईलैंड आरो चीननि युनान रायजो ओनसोलफोरावबो बे गिख्रंथाव बांग्रिया गोहोम गोग्लैदों। बे गिख्रंथाव बांग्रिनि मिरुफोरा नेपिडावनिफ्राय 250 किल'मिटारल' गोजानाव सागायंनि खाथियावमोन, जेराव सा आरो गेजेर थाईलैंडसिम बांग्रिनि गोहोमा गोग्लैहैदों। फिन आरोबाव गिख्रंथाव बांग्रिनि सोमावग्लुंनाय। म्यानमाराव गिख्रंथाव बांग्रिया सोमावग्लुंदों। स्नि दशमिक स्नि मैग्नेट्यूड गोहोनि बांग्रिया म्यानमारखौ सोमावग्लुंदों। नंगौ, म्यानमाराव 7.स्नि मैग्नेट्यूड गोहोनि गिख्रंथाव बांग्रि मावनाया गिख्रंथावै सोमावग्लुंदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंबिलिनि 11:50 रिंगासोआव गेजेर म्यानमाराव 7.स्नि मैग्नेट्यूड गोहोनि गिख्रंथाव बांग्रि मावदों। बे गिख्रंथाव बांग्रि मावनायनि जाहोनाव म्यानमाराव गोबां बिल्डिंफोरखौ खहा खालामलांदों। आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला थाईलैंड आरो चीननि युनान रायजो ओनसोलफोरावबो बे गिख्रंथाव बांग्रिया गोहोम गोग्लैदों। बे गिख्रंथाव बांग्रिनि मिरुफोरा नेपिडावनिफ्राय 250 किल'मिटारल' गोजानाव सागायंनि खाथियावमोन, जेराव सा आरो गेजेर थाईलैंडसिम बांग्रिनि गोहोमा गोग्लैहैदों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।